खुलुमबाय लोगोफोर लाइमोननि लाइजाम YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ जोबोर बरायबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जायफोर बिथांमोना खामानि गैजायै लाइमोन बिथांमोननो जोबोर मोजां खौरां मोनसे लानानै फैनाय जादों। तो बिदिब्ला जायफोर लाइमोना माबा मोनसे मावनो गोसो दङ आरो जायफोरा सरकारि साख्रि, प्राइभेट सेक्टर जब, कम्पानि जब बायदि नागिरगासिनो दङ बिथांमोननो भारत सरकारा मोनसे जोबोर मोजां मोनसे प्लेटफर्म लानानै फैदों। दिनैनि डिजिटेल मुगायाव नोंथांमोना दा जेखि पस्टनि जब नङा माने पेपार आरो फर्म जेरक्स खालामनांगौ गैला। फ्री अफ कस्टआवनो थाइसेबो थाखा गारालासे जेखि जब गोरलैयैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन। तो बिदिब्ला मा वेबसाइट माबायदि आईडी बानायगोन गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। बेनि थाखाय भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासे नायखौ आरो नोंथांमोना नायगासिनो दङ YouTube चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे खाथियाव थानाय बेल एबा घन्टा बटनखौबो गोसोम खालाम। जुदि बेनि सुबिदाखौ लानो लुबैयोब्ला गिबियावनो मोनसे आईडी बानायनानै लाग्रोनांगोन। आईडी बानायनायनि थाखाय गावनि मबाइल क्रोम ब्राउजाराव एबा पीसीआव सार्च खालामदो। नोंथांमोना बेवहाय NCS को सार्च खालामनानै नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन गिबियावनो फैदों ncs.gov.in बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। तो बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोना बेबायदि मोनसे वेबसाइट नुनो मोनगोन। बे जाबाय भारत सरकारनि मोनसे वेबसाइट नेशनल केरियर सार्भिस। तो बिदिब्ला नोंथांमोना बेयाव गाहायाव फैब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन स्टेट एन्ड इउनियन टेरिटरिस। बेवहाय भारतनि जेसेबांखिनि स्टेट एन्ड इउनियन टेरिटरिस दङना बे गासैबो बेवहाय श' खालामजोबदों। तो बिदिब्ला बिदिनो गाहायाव आरो फैब्ला बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन लगइन, इउजार नेम, पासवर्ड। बेजों लोगोसे नोंथांमोना बेवहाय गाहायाव फैबावदों। बेनिफ्राय हेल्पलाइन नाम्बारबो दङ। नोंथांमोना जुदि मायाबा सोंनो गोनां दङब्ला, मायाबा उसुबिदा दङब्ला, मायाबा डाउट दङब्ला नोंथांमोना नैबे हेल्पलाइन नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन। तो बिदिब्ला बेवहाय नायदो एक्टिभ जब सिकार दङ जायफोरा बेवहाय साख्रि नागिरो बिथांमोना बेवहाय नोंथांमोना नायदो 1,03,42,454 मानसिफोरा बेवहाय एक्टिभ साख्रि नागिरगासिनो दं। तो बिदिब्ला एक्टिभ इमप्लयार्स जायफोर बिथांमोना बे वेबसाइटनि थ्रुयै, बे पर्टेलनि थ्रुयै जायफोरा खामानि मोनबाय बिथांमोना जाबाय 57,242। बेनिफ्राय एक्टिभ भेकेन्सि जाना दङ 1,73,162। तो बे जाबाय बे वेबसाइटनि मेन खोथा। दानिया बेवहाय नायदो नोंथांमोना बेवहाय भारतनि गासै स्टेटफोरानो बेवहाय रेजिस्टार जाना दङ। तो बिदिब्ला नोंथांमोना देखायनानै नैबे बेयाव दङ आसामनिबो नाम। तो बिदिब्ला आं आसामाव क्लिक खालामनानै होबाय। आसामाव क्लिक खालामनानै होयोब्ला दा नोंथांमोना नुनो मोनगोन गाहायाव स्क्रल डाउन जायोब्ला दानिया बेवहाय आसामनि जेसेबांखिनि भेकेन्सि दङना बे भेकेन्सिया बेवहाय रेजिस्टार जानानै दङ। नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन इन्डियान रेलवे, पाब्लिक एन्टारप्रेन्योरशिप सिलेक्शन बोर्ड, बेनिफ्राय स्टाफ सिलेक्शन कमिशन। बेवहाय जेसेबांखिनि आसामनिफ्राय ओंखारनाय साख्रिफोर दङ बा जबफोर दङ बेवहाय रेजिस्टार्ड जाजोबनानै दङ। नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नायनो हागोन। तो बिदिब्ला दानिया नोंथांमोना नैबे राइट साइडआव नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय दङ मोनसे अपसन दङ आरो एप्लाइ। दानिया एप्लाइखौ माबायदि खालामनांगोन? एप्लाइखौ नोंथांमोना बेवहाय डाइरेक्ट खालामनो हालिया। तो बेवहाय नोंथांमोना मोनसे आईडी बानायनानै लाग्रोनांगोन। तो आईडी बानायोब्लासो नोंथांमोना बेनि सुबिदाखौ लानो हागोन। तो दा आं बेवहाय बेक फैफिनबाय। दानिया बेक फैफिननानै मोनसे खोथाखौ नोंथांमोना बेवहाय नोजोर होनांगोन। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन मा सेक्टरनि जब थायो। बेवहाय नोंथांमोना बेयाव येलो कालार नुदों। बे येलो कालाराव नोंथांमोना जुदि क्लिक खालामनो हायोब्ला बेवहाय नायदो नोंथांमोना गाव नायना लानो हागोन एग्रिकालचार एन्ड रिलेटेड एक्टिभिटिसनि सेक्टरनि जब। बेवहाय सिभिल सेक्टरनि, एडुकेसन सेक्टरनि, फाइनेन्स एन्ड इन्सुरेन्स सेक्टरनि, हेल्थ सेक्टरनि, हटेल एन्ड केटारिं सेक्टरनि, ओमफ्राय इन्टारनेसनेल अर्गानाइजेसन आईटी सेक्टरनि, बेनिफ्राय मेनुफेक्सारिं सेक्टरनि, बिदिनो गोबां रोखोमनि सेक्टरफोर बेवहाय बे वेबसाइटजों लोगोसे कन्टेक्ट जानानै दङ। तो बिदिब्ला नोंथांमोना बिदिनो गासै सुबिदाफोरखौ लानो हागोन। तो बेनि थाखाय नोंथांमोना मोनसेल' खामानि मावदो, नोंथांमोना बेवहाय मोनसे आईडी बानायनानै लादो। तो बिदिब्ला नोंथांमोना बे आईडीखौ माबोरै बानायगोन नोंथांमोना बेवहाय देखायनानै होनोसै, दिन्थिनानै। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नैबे लगिननि गाहायाव दङ येलो कालाराव निउ इउजार एबा साइन आप दङ। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनानै होनायनि उनाव बेवहाय ब्राउज जागोन। तो बिदिब्ला दसे समनि उनाव बेबायदि मोनसे पेज खेवनानै फैगोन। नोंथांमोना बेवहाय दानिया नायदो फाइल ओंखारनानै फैदों। बेयाव रेजिस्ट्रेसन एस नोंथाङा दानिया बेयाव नाय। बेयाव माखासे अपसनफोर दङ। दानिया बे अपसनाव मा बुजायदों बेवहाय नायदो। नोंथांमोना जुदि गोदानै जब नागिरगासिनो दंब्ला बेवहाय जब सिकार दङ। नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनानै होनांगोन बेखौ। बेनिफ्राय इमप्लयार दङ जायफोरा बेयाव अलरेडि खामानि मावगासिनो दङ बिसोर मोनसे आईडी नाम्बार थाखाय बिथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होनांगोन। बेनिफ्राय लकेल सार्भिस, हाउसहोल्ड इउजार्स, स्किल प्रोवाइडार, काउन्सिलर, प्लेसमेन्ट अर्गानाइजेसन, गभर्नमेन्ट डिपार्टमेन्ट बेवहाय गोबां रोखोमनि अपसन दङ। तो बिदिब्ला जिहेतु नोंथाङा जुदि दा गोदान बिदिब्ला नोंथाङा बेवहाय जब सिकाराव सेलेक्ट खालामनानै होनांगोन। सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय
आरो गोदान मोनसे पेज खेवनानै फैबाय दानिया बेवहाय नोंथाङा नोंथांनि डिटेल्सखौ गासैबो बेवहाय फिल आप खालामनानै होनांगोन थ' बिदिब्ला नोंथाङा बे पेजखौ फिल आप खालामनो थाखाय मोनसे डकुमेन्ट्सनि गोनां जागोन बे डकुमेन्ट्सआ जाबाय नोंथाङा हयथ' पान कार्ड होनांगोन पान कार्डनि नाम्बार नङाब्ला आधार कार्डनि आइडि नाम्बार होनांगोन नङाब्ला भटार कार्डनि आइडि जायखिजाया मोनसे नाम्बार नोंथाङा बेवहाय आपल'ड खालामनांगौ गैया जिहेतु नाम्बारखौल'सो बेवहाय गोनांथि जागोन अब्ला नोंथांमोना जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स लादो आरो बेनिफ्राय गोख्रैनो फिल आप खालामलांदो थ' बेवहाय नोंथांमोना नायना लादो बेवहाय फार्स्ट नेम होदो बेनिफ्राय मिडल नेम दंब्ला मिडल नेम होदो आरो जुदि गैयाब्ला लास्ट नेम होदो बेनिफ्राय जेन्डार सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय इउनिक आइडेन्टिफिकेसन बेवहाय नोंथांमोना जायखिजाया मोनसे पान कार्ड आधार कार्ड नङाबा आधारसो होनानै जायखिजाया भटार आइडि जायखिजाया मोनसे नोंथांमोना बेवहाय होनो हागोन बेनिफ्राय जा आइडिखौ होबाय नोंथांमोना बेवहाय बिनि नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै होदो थ' बेनिफ्राय गाहायाव दङ डेट अफ बार्थ नोंथांमोना नोंथांनि डेट अफ बार्थआ बेसेबां बेखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै होदो ओमफ्राय गार्जेन फादार नेम नोंथाङा जुदि फादार दङब्ला फादार नेमखौ बेयाव होदो नङाब्ला गार्जेन दङब्ला गार्जेन जायखिजाया नामखौ बेयाव होदो दानिया नोंथांनि हाइस्ट क्वालिफिकेसन नोंथाङा बेसेबांसिम फरायनाय बेखौ बेवहाय एन्टार खालामनानै होदो बेनिफ्राय स्टेट नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ बेयाव होदो हयथ' जोङो आसाम बेनिखायनो बेवहाय आसामखौ सेलेक्ट खालामनानै होदो थ' बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव फैबावोब्ला बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनानै बिनि उनाव गामिखौ सेलेक्ट खालामनानै होगोन नोंथांमोना बेवहाय गावनि एरिया बायदियै बेखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय इमेल आइडि दङ इमेल आइडिखौ होबाबो जागोन होआबाबो जागोन बेखौ बेनिफ्राय मोनसे फन नाम्बार होदो नोंथाङा जा फन नाम्बारखौ बाहायो फन नाम्बारखौ बेबायदिखौ हो जे फन नाम्बाराव नोंथाङा एक्टिभ थायो मानोना बेवहाय मोनसे अटिपि फैगोन बे अटिपिखौ बेवहाय नेक्स्ट टाइम इन्टार खालामनांगोन स' बेखायनो नोंथाङा नोंथांनि एक्टिभ नाम्बारखौसो बेयाव होनांगोन बेनिफ्राय नोंथाङा जायखिजाया मोनसे बेयाव पासवर्ड सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय पासवर्डआ ओरैबायदि जानांगोन जाय माने एसे रावबो जाहाथे बेखौ हेक खालामनो हाया बेबायदि मोनसे पासवर्ड नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय पासवर्डखौ नोंथाङा बेवहाय 8 केरेक्टारनि जानांगोन बेनिफ्राय रिटाइप पासवर्ड बेनिफ्राय गाहायाव बेखौनो बे पासवर्डखौनो बेवहाय रिएन्टार खालामफिनबानो जाबाय बेनिफ्राय इउजार नेम नोंथाङा दानिया बे नोंथांनि नामा होनायखौ नोंथाङा मा नाम लाखिनो लुगैयो नोंथांनि प्रफाइलाव बेखौ बेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय की स्किल दानिया बेवहाय नोंथाङा दानिया बेवहाय मायाव नोंथाङा स्किल दङ माखौ बांसिनै नोंथाङा गोसो दङ बेनि सायाव नोंथाङा बेखौ होना लाबानो जाबाय साप'ज हमनानै ला सोरबा जुदि कम्पिउटारनि डिप्ल'मा खालामदोंबा सोरबा जुदि भकेल खालामदोंब्ला सोरबा जुदि फाइन आर्ट खालामदोंब्ला सोरबा डाटा एन्ट्रि खालामदोंबा बेबायदि जायखिजाया मोनसे बेवहाय नोंथाङा मानि सायावहाय एक्सपिरियेन्स दङ बेखौ बेवहाय होना लाबानो जाबाय थ' बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय गाहायाव नायदो गाहायाव केपसा दङ बे केपसाखौ बेवहाय क'डखौ फिल आप खालामना लाबानो जाबाय थ' बिदिब्ला आं बेवहाय फिल आप खालामनानै लानोसै नोंथांमोनाबो नोंथांमोननि बेखौ फिल आप खालामनानै लादो नोंथांमोना बेवहाय गासैखौबो फिल आप खालामखांनायनि उनाव बेवहाय केपसा क'डखौ होनानै बेवहाय एग्रि टार्म्स एन्ड कन्डिसनखौ होनानै साबमिट खालामखांनायनि उनाव बेवहाय मोनसे अटिपि फैगोन बे अटिपिजोंनो नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ कनफार्म खालामनांगोन लोगोसेनो नोंथांमोना जिथु होनाय इमेल आइडिखौबो बे अटिपिनि गेजेरजोंनो नोंथांमोना कनफार्म खालामनानै लानांगोन कनफार्म खालामखांनायनि उनाव बेवहाय गासैबो टार्म्स एन्ड कन्डिसन एक्सेप्ट जाजोबगोन बेवहाय प्रसिड साक्सेस जागोन बेनिफ्राय साक्सेस जाखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय मोनसे आइ कार्ड मोनगोन बे आइ कार्डखौ नोंथांमोना बेवहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन गावनि बे प्रफाइल सेक्सनाव थांनानै थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ खालामनानै लादो बेनिफ्राय नोंथांमोना दानिया आइडि जाखांनायनि उनाव बेवहाय बेक फैयोब्ला नोंथांमोना जिहेतु हम सेक्सनाव फैयोब्ला दानिया नोंथांमोना नैबे लगिन सेक्सनाव फैनानै नोंथांमोना जितु आइडि नाम्बार होदोंमोन बे आइडि नाम्बारखौनो बेवहाय होनानै बेनिफ्राय जितु पासवर्ड बानायदोंमोन पासवर्डखौ नैबे पासवर्ड सेक्सनाव होनानै नोंथांमोना बेवहाय लगइन जाखांनायनि उनाव दानिया माबायदि जब नागिरनो हायो नोंथांमोना गोसो बायदि जब बेवहाय सार्च खालामनो हासिगोन थ' बेवहाय नोंथांमोना नायनानै लादो नैबेवहाय किवर्ड दङ किवर्डआव नोंथाङा मा जब मावनो गोसो नोंथाङा बेवहाय जायखिजाया जब सार्च खालामनानै बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय जब लकेसन अल इन्डिया नोंथाङा अल इन्डियाबो जब नागिरनो हागौ नङाब्ला लकेसन वाइसबो जब नागिरनो हागौ लकेसन वाइसआ जाबाय नोंथाङा बेवहाय बबे सिटियावहाय बबे स्टेटआव खामानि नागिरदों नोंथाङा बेवहाय सार्च खालामनो हाबानो जाबाय बेनिफ्राय एक्सपेक्टेड सेलारि दानिया बेवहाय नोंथाङा मा रोखोमनि सेलारि नोंथाङा नांगौ दैलि मोननाय नांगौ ना मान्थलि मोननाय नांगौ ना उइकलि मोननाय नांगौ ना इयारलि मोननाय नांगौ जायखिजाया नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनानै नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामना दोननो हागोन बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय साप'ज हमनानै ला बेवहाय आं दैलि होनानै होबाय बेनिफ्राय नोंथाङा दैलि बेसेबां थाखानि बेसेबां रांनि खामानि नागिरगासिनो दङ नोंथाङा बेखौ बेवहाय सेलेक्ट खालामना दोननो हागोन बेनिफ्राय अर्गानाइजेसन
बबे अर्गानाइजेसनाव नोंथाङा प्राइभेट ना गभर्नमेन्ट सेक्टराव मावनो नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनानै नोंथाङा बेवहाय सार्च खालामनानै होयोब्लानो गासै खामानिया अर्थात जबा मा जब दङ बर्तमानसिम बियो गासैबो ओंखारनानै फैजोबगोन। बिदिब्ला दिनै भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथाङा नायनानै माबायदि मोनखो? जुदि मोजां मोनबा मोनसे लाइक खालामदो आरो गाज्रि मोनबा डिसलाइक खालामदो। लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालामहरदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायबाय थादोंब्ला मोनसे साबस्क्राइब खालामनानै गालांदो, मानोना बेफोरबायदिनो लेटेस्ट भिडिअ बे चेनेलनि गेजेरजों फोसावबाय थानाय जायो। थ' बिदिब्ला गोदान मोनसे भिडिअ लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।